Think about it so Zaniman, Zaniman, Zaniman. Ramakuye butu, sankiku matika kata sanai. Inspira te tevi sarve,
Vegan bu bilgiler alındı. Hiç bu yemeği. Aynı bilgilerin alındı. Tabii yani hiç bu kadar diyelim. Olmuş yapacağım. व्यक्ति मेरा से अच्छा दिखेगा क्या व्यक्ति मेरा से अच्छा दिखेगा मेरा देश मेरा मुल्क नाले पड़ा मेरा देश मेरा वतन Her şeyi yeni yıktılar. Kahve nasıl bilmem. Anadolu nasıl आज का ज़माना इसकी Ben bir alım gelen çıkmayı tahmin et. Ne olmuş sen? Bana haşla hepsini Güzel. 사크니 사크잖아요. 완전잖아 오라. 그렇게 의사도 가면 가보다. 마스터는 이제 와서 누나 프로 포스팅 소원을 썼잖아. 뭐래 많이 왜 모양네. 잔디고. Kira kunci kuat nih kan terus. Terus kapan itu jalan nggak anggur ini mau kapan ini nih? Dia sepanjang. Musuhku sih balai itu nggak musuh. Dia tak salah. Musuh sama sama balai itu nggak ada. Kalau malam sih susah lah anak mah.
của vì không có những cái sân là lắm sekarang kau belum kepada tam kita memang nak kau有位他手会他们 Nama paling boleh dan nama boleh boleh. Balik kamu yang mesti boleh. एक दुल्हन दुल्हन के माथे के बिंदिया I love my India ये मेरा इंडिया Blackpink BTS Blackpink BTS Ira Diljale 사람들 이러고 깐 cũng được nên là bao nhiêu cũng làm một lần thì làm được này
हम किसके पास 왜 욕을 하냐고 사람들이 보고 हमको सिर्फ तुमसे प्यार है, हमको सिर्फ तुमसे प्यार है, कह रही है दिल की बेखुदी, बस तेरा ही इंतजार है। ला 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 ला। कह रही है दिल की बेगुरी, बस तेरा ही इंतजार है। ला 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 ला। हमको सिर्फ तुमसे प्यार है, हमको सिर्फ तुमसे प्यार है, कह रही है दिल की बेखुदी, बस तुम्हारा इंतजार है। Share kolam खाना है, kolam खाए हम आते हैं। Share kolam खाने का तो
खालामबानो होदोंमोन फैसाया गैयाखौ रायज्लायना हरगानिखौ लेंहरबानो फैथारगौ खिथालाय खम खालामलै एसे साउन्डआ गावहा उन्दैदै आंहा गिदिर बोरै खालामनो मा बुरै मा उन्दै बेलाय खालामनायालाय फिसा साब्रै साबाल'सो गावबा गावनियाव गेजेराव थायो गावनियाव होबाय बेनो सिगांखौ बै सानैल' नालाय गावहा उन्दै आंनि साला आलुबा बुरिनिफ्रायसो बिदियावनो ज' खालामलायनांगौ थाबनो लोगो जालायनानै कन्टेन्टखौ थाब खालामलायनांगौलै लोगो जालायनानैसो खालामनांगौ हारसिंबाबो जाजोबाना ज'बा सोरबा नायनो मोजां मोनग्रा दङ ग्रुप नाङाब्रा सानैबाबो जायो साथामबाबो जायो ग्रुपा नायो जायाबाबो बोरैबा एसे नायनो मोजां जानाय जायो ससे थाबायनो हागोन ना बेयो माबा सेवानि बायदि गियारनि साइकेलनो 10,000 मैया सोंबाय आं रावनिफ्राय गाज्रिसिनसोलाय जानाय जाबाय जों थांनायनि गाज्रिसिनसो जाबाय लेथ्रानि लाइफआ मोजांसिन खालामनांगौ साइकेल मोनैया साइकेल मोननाय खाजा जानायखौ जाबो मा होनांगौ नों लानानै थाङानो जाहैबाय जोंथ' खाजा जानो माने रिक्सा गाखोनो फैसा मोनखाबावो सिगां बिदि खस्थ' होयै अननायावनो गथ'फ्रा गासि फाग्ला जालाजोब्बाय दानि गथ'फ्रा जेखौ बिहरनो मोनग्राखायनो बिमा बिफायाबो होग्रासै नालाय साहस मोनसै नांलायनोबो बिदियावनो